sorbi pani dokna gan mai jan ngoi dai jan diao di bula nai jan somai thada mana ada sendiri kusau pun beda. Mana ada strategi. Gimana? Bobo धन्यवाद. जोबोद साबायखर. जाहा नोंथांमोनाथ' जाहा केम्बु भाइनि आंनिफ्राय फिन जोङो मोनसे आगजु फासिगोन आरो जाहा केम्बु भाइनि बहारिखौ लामासिनो नोङो Boleh sedikit. साबायखर. Jai! Jai! साबायखर बयबो हिंसिला. साबायखर जोंनिया. Siu siu baranai paguni. एक नंबर बाजार जागा बारो बोसोर जोंखौ हाथाय जाबाय बेनो मुङा जाबाय एक नंबर बाजार जाग्रा नै थांनोसै हिनजावालायनि आइ आफानि यावलाय केर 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 मुसा साननाया सोरखौ नाहरनानै सानदाना केर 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 मुसा साननाया सोरखौ नाहरनानै सानदाना फुटाका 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 सोर गिदिर गिदिर
ক্লিয়াৰ কৰি দিব এইটো স্পীকাৰটো আমাৰ আলহীৰ মাইক্ৰফোনটো অকণমান ঠিক কৰি দিব